खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनाबिलियाव गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नैबे लाथिख' कार्टुननिफ्राय जों माने हाबाखौ गासिखौबो होजोबनाय जायासै आरोना। माने जोङो दानख्ल' दुंख्ल' खालामनानै बारस'नानै होबाय आरो माने जों डाइरेक्ट रिसेपसनखौ खालामनानै होबाय आरो माने हाबायाव माखासे आइटेम बिराद बुरजा माबा नांगौ नालाय ओंखायनो माने जोङो लिलिलाला खालामालासिनो माने बारस'नानै होनाय जाबाय आरो। औ रायजोफोर जोङो माने गोलाव खालामालासिनो माने जोङो दाउखि आरो माबानि लिपिकानि हाबाखौ जोङो माने खनसेनो बारख्ल'नानै होनाय जाबाय। दाउखि ओमफ्राय आदै मादैमोनालाय मायाव थांखो माथो नुनायखौनो मोनासै आङो। ओमफ्राय अबेथिं थांखोथाय ओमफ्राय मानसि बुजायनांगौआबो हनै माथो जा होंगो दोंगो जाफैबायानो मा खालामबावनो दे मादैमोनखौ एसे नागिरलाय नोङो। जानोलै बेखौनो आइ मोनाबो माथिं थांखोब्रा हाबानि दिनाव बेफोरबायदि न' सिङाव हाबसो थायोब्लालाय मारै जानोलै बिसोरजोंलाय। आयौ हनै बाजैमोनबो मोनफैबावबायसो। आया बाजैमोन नोंसोरल' फैबाय आदामोनालाय? आया बाजैमोन नोंसोरल' फैबाय आदामोनखौ मानो लाबोफैयासै? औ आयंमोनखौबो लाबोफाबानो जायो। आंथ' जा मोजां होनखादोंमोन मानो लाबोआसै? हाय मालाय बिसोर उनाव फैबाय थागोनहाय सिन्था खालामनाङाहाय गामियाव माबादों बिसोरो खामानि मावगासिनो। औहाय बिसोरखौ माबाबा नाङा जों फैजोबबालाय न'खौलाय गारबोजोबबालाय लांदां लुंदां हरावलाय माथो सिखाव हाजोबगोनहाय जोंना न'आव थाइसे थाइनै था दङ जोंना बेफोरखौबो सिखाव खावनानै लांजोबथारगोनहाय। ओरैनोबा देग्लाय हाहाकार जाखाथारदों सिखाव हाबजोबनांगौबा गोमाजोबनांगौबा सेस जाखागोनहाय। आयै जा साफा नुखादोंलै बाब्रे मादैखौ बिराद साफा नुदों माथो। हा देलायबाय साफा नुखागोनखा। आयौ बाला आयै आं होनो दे नोंसोर सानैखौनो मेंखंखं मावजिसो नुबायलै। आयै थानो समाय मादैनि खाथियाव नोंसोर सानैया जा एकदम मावजि मेखुरिसो सयथिबो जा लेथ्रा नुदोंलै नोंसोरखौ। ओइ फाग्लि बे नोंसालाखौ मा खालामबावनोहाय बिराद रागाय हालादै आङो दा रागा जोंनोबो हाया मानोबो हाया। जों सानैखौसो जावनो जायगा मोनदों बेवहायसो फैनानै एद गथ'आ। ओइ आफा मोनसे हामबाय मानो बेफोरबायदि जायगायाव जावनांगौ जाखो आलासि ब्रेव ब्रेव दङ दा सोरबा खोनाबा लाजिगोनहाय जोङो। नोंस्रालाय लाजिनांनायनि खामानिखौनो मावखादोंबा ओमफ्राय मानोलाय 50 थाखानि काप बायनानै लाबोनांगौ जाखो दा खुलि बानांगौबा लासिंसिं जाखागोन नै। आयौहाय आफा मोनसे आं लाजिबायहाय नोंखौ एखेबारे माबा लाजिफैहांबाय थानो नागिरो। ओइ जाबाय थौदो दे नों बेफोरबायदि लासिंसिं खालामथारगोनहाय जोंखौ। गामियाव बायनानै दोनखादोंना जोङो मोननै गिफ्ट बायनानै होनांगौ नामा जोंहा ओरैनोबा फैसा गैयाहाय। बाजैमोन ओरैजाय फैदो दे मादै गोरान नै लादोलै गिफ्टआ जोंना दाम खमिसो लाबोदोंलै जोङो बेवहाय। मादै दाम खमि गिफ्टखौ मोननानै रागासो जोंगोन नामालै नोङो? आयौ मोनसिं मानो बेफोरबायदि जालायनांगौ जेबो नङा दे दाम खमिबाबो दाम गोसानिबाबो गिफ्टआ गिफ्ट जायोनो। बेफोरबायदि गिफ्टखौ माने दाम खमनि दाम बुरजानि होनानै बासिनो हामानो दे जेबो नङा दे। आयौ हाबाब गैखालाहाय मिथिबायना मनालिसा आयौ नोंसालाया जोंनि गथ'खौ खासिजों खालाय सिखाजों खालाय रुवाजों दानख्लाबलाय खदालजों जावख्लाबलाय सेस खालामजोब्बायहाय। हा माथो खालामबावनांगौ जाखो रागाबोथ' जोंनो हाला। जेबो नङाहाय बाजैमोन गथ' मानसि थौदो दे बैथिं थौदो दे। गोथार जुलिनि गाहाम हामलायनाय लासिनो थाबायहाय मिथिबायना दाउखि। औ दाउखि आरो बिनानाव नोंसोर सानैनिसिम खोथाफोरखौबो होननोबो रोंलायलाङाहाय जोङो गामिनि जाहैबाय नालाय जानला मोनलासो। लिपिका जोंना बाजैमोना बिदिनो गामिनि नालाय सादा सिदा एखेबारे थब्लं थब्लंखा। बाजै नोंसोर फैदों बिराद गोजोननाय मोनथारदों आङो। आदामोनाबो फैबावबा मोजां जागौमोन नामाथाय मानो फैयासै बिसोरो? बेखौनोथ' आं सिगांनिफ्रायनो होनगासिनो आदामोनबो फैबा मोजां जाथारगौमोन मानो फैयासै बिसोरो? हा जोंहालाय बहाथो ओरैबो मोननैबो जायगायाव थानो हानांगौ जाखो। नोंस्रानो हनै माथो गामियावबो जाहैनांगौनो बिनिनो खामानि मावगासिनो नोंथांमोना गामियाव माबा माबि साफा खालामनाय मानाय बिसोरनो मावगासिनो एसे मावग्रोनानै दोनसै होननानै मावदों बिसोरो। आरो गाबोनो रायजोफोरखौ लानानै मावो ना मायोथाय गावसोरनि खोथासै आरो। दे होमबा हिनजाव गोदान आरो हौवा गोदानफ्रा दसे थाथ'लायदो हनै आलासिफोरखौ जोम फैबाय थाबाय जोङो बेफोरबायदि थाबाय थानानै लामाखौ ब्लक खालामनानै दोनबाथ' जानाय नङाहाय। दे थौदो गोमोरसै जोंहाबो। लाथिख' आब'मोनखौ हनै बैथिं माबाथिं साहा लोंग्राथिं लानानै थांदो खोमा। दे जागोन दे नोंसोर जेबो जिंगा दासिथै थौदो दे बाजैमोन बैथिं। आयौ बाला दाबो मोनफैया बिसोरो ज' बेखौ हौवा ड्राइभार जेनेबा हनै गोदो थुसोनानै जाजानोसो थांखागोनहाय आङो।
नङाबालाय माथोब्रा नङाबालाय माथो गोनो गोनो जाखोना थांखागोन नैबे एंखुराबो मोनथिबायना मार्टिना आइया नोंनालाय माथो ड्रेसालाय माथो ना ससे माथो दख'ना ससे माबायदि ड्रेस जाखोब्रा बेलाय है फाग्ला बेखौलाय मानो बेफोरबायदि होनांगौ जाखो बेलाय स्टाइलसो दा स्टाइल बे फाग्लिफ्रा दाबो मोनफैया बाला आं रागायानो हाथारलासोहाय आयौ बाला दासो मोनफैनांगौ जाहैबाय नोंस्रा दे जेबो नङा दे स' बेयाव हौवादेबार जासो लोंसो लोंनो लुबैनाया हामथारलाहाय आङो माबेथिं मोनगोन दे बेखौनोथ' नै मिथिबायना ब्लेक डगसो लोंनो लुगैदों आङो ब्लेक डग मिथिबायना माथो मोनगोनब्रा ओइ नों सनाखौ मेसेज हरखुमानानै खिन्थाहरब्रा जोंनो स्पेसियेल रुम एरेन्ज खालामनानै होननानै औहाय बारा खालामगासिनो नोंसोरलाय माथो सिन्था खालामदों नोंसोरलाय आं होनानै गारखादोंहाय बैथिं माबागासिनो गावनि रुमाव लांखुमादों बियो ओमफ्राय लांखुमादों नालाय बेवहायनो थांनांगौनो जोंहा ओमफ्राय दसे थानानै बाहेराव नैबे दसे जों थाबलाना होसिगोन थानानै ओमफ्राय दसे इनभाइरमेन्टफोरखौ नायनानै दसे स्रोद हाबहैनानै लोंहैगोन दे जोंहा बाहेराव लोंनोथ' हाया नालाय लासै जायो नालाय आया ओमफ्राय ड्रेसखौ मानो बेफोरबायदि गानबोनांगौ आयौ बाला मानो गाखोलाबायदों नोंलाय आं ड्रेसावलाय ओंखारबाल आयौ बाला होबाय हरै ना हरै बिसोर माबायदि ड्रेस गाननानै फैदों खामानि मावनांगौआनो आयौ ओइ गलाबि मार्टिना मा ड्रेस गाननानै फैनाय जादों बेलाय एसेथ' मोजां ड्रेस गाननानै फैनो हायामोन मा खिनांनानै बेफोरबायदि ड्रेस गाननानै फैनांगौ नोंसोरो हा खामानि मावनांगौआ बा बिदानि हाबायाव खामानि मावनांगौआ बेफोरबायदि ड्रेस गाननानै फैनानै मारै जानांगौ जाखो नोंसोरलाय आयौ खामानि मावनाया अल्ड फेसन जाबायनोहाय दायो निउ फेशननि ट्रेन्डिंजोंसो थांनांगौ दा हाबायावनो खामानि मावबाय मेरला खामानि मावग्रायानो दंखाथारो आरो हाबायाव सिख्लाफ्रा खामानि मावाथ' आजिखालिलाय सेंग्राफ्रासो खामानि मावो दा हाबायावलाय ओइ मा फावलै नोंसो सानैना हो ओइ मा फाव दा थांनाय थङै जुलाइ जानायखौसो खामानि मावनो लाब्राम ओंख्रि दालि ओंख्रिफोर राननो थिनहरनो नागिरदों ना माब्ला नोंसोरलाय जों थांलाय ओइ बिदि नङाहाय नों सिरि था माखौबा दावरायफोरबायदिसो ड्रेस गाननानै फैलायलायबावदों ना जायाखोमा एसेथ' हेफाजाब होनो हाया नोंसोरो लासैथिंनो बिदानि हाबायानो बेफोरबायदि खालामो मानसि मोजांफ्रा जोंथ' मानसि मोजां नंखालाबाल मानसि मोजांफ्रा थांनानै खामानि मावहैबानो जाबाय दा आयौ बाला आंखौसो लाजि फोनांनो लावदोंसो आंखौसो उल्था जावफिनलायबावदों लाजिया नोंसोर मास्टारखौ बेफोरबायदि उल्था जावफिनो जाबायसोलै फुजा नोंना मा जेरावबो रागा हाबाना हाबा दिनाव माने बेफोरखौ माबा खालामबाय थादों जेबो नङा मालाय गावसोरनो खामानि मावनो गोसो गैया गावसोरो थाथों हनै खामानि मावग्राफोर दंखायोना नोंनो लायै गाज्रि खालामजोबसिगोन बिसोरखौ नै दाना दाय आंनावसो जफैलायबाय नै बेवहायसो जमा जाजोबनानै दं माथो नोंसोरलाय ए आनैमोन नोंसोर दासो फैथारदों जाहैबाय एफा गोबाव मोनफैनोनो दे आनैमोन थांनानै सनानि रुमाव जिरायहैदो सनाया नोंसोरखौ नागिरगासिनो खोनाबायना आरो मोजाङैनो जाजायै लोङै आरामै थाबानो जाबाय दे आनैमोन जागोन दे आदै राजकुमार आदै आलासिफ्राथ' फैनाया फैगासिनोलै बिरादनो हिसाबनिबो बारासो फैबाय माथो बेदरफ्रासो थोगोन ना थोआलै आलासि बुजायनायाव नोंसो बुजायदोंमोन नोंसो बुंनो हासिगोनलै आदै नांद्रायगौबा थाबैनो बुंगोरलाय जागोन दे आदै नों थौगोरलाय आं थांगासिनो दे बिदिब्लालाय बुजाय थाबैनो जानानै न'आव थांबानो जाबाय दे खोनादोंना नोंसोर सानैयाबो थौदो दे लुदुमि आलासि बुजायनांगौ बेफोरबायदिजों जाबाय थायो नामा बिसोरसो गोजायै थानो हो बिराद जाथारबायलाय बे फुजाया ओइ बेखौनो खियो नामा बेलाय स्कुलावसो टिचार दा बाहेरायावलाय बै जुजाइनि जानो गोनां बिबाजैसो दा हा नङा होनब्ला जानो गोनां बिबाजैखौलाय मानो गिनांगौ जाखो दरखार गैथाराखैहाय औ माबा मोनसे होनबा खोमा फारसेजों खोनासंनानै खोमा फारसेजों ब्लद हगार हरनांगौब्रा ओमफ्राय जुदि खोमाजोंबो फारसेजों ओंखारलाङाबा खिलाबा जों ब्लद हगार हर ओइ फाग्ला नोंबो मा होनोहाय मा आयौ बिराद मेंनाय मोनबायलै सांराजा आयै माथो साननैसोल' खामानि मावाखैमोनलै बेवहायनो माथो मोदोमफ्रासो ख्रुब सालायलायनाय मोनखाबायलै दानो आरो दा हरावथ' मा जाबावगोनलै बेखौनोथ' सानदोंलै आङो बेखौनोथ' सानदों हनै मोदोम नाग्राफोरबो गैबावासो मा जाबावनांगौ जाखोलै दा हराव मोदोम सानानै बेलथायनो हायैनि बोरैबा जानानै थायाबानो जाबायलै आरो नोंहा बेफोरबायदि खोथाखौसो होनबावदों बाब्रे सान्दुंजों माजों एखेबारे जाथारलायलै आंनाथ' गारमायानो रानखांजोबनानै बोरैबा मोनजोब्बाय दा साहाखौबो सोरनाव बिहरबावनांगौ जाखो
साहानो आंहाथ' खदालजों हाग्रा सनै बोरैबा मोनजोब्बाय मोनथिबायना आखाइफ्रानो सालाजोबनाय मोनबाय खामानि मावथारिया आयै मास मोनसेयावनो मारै बेफोरबायदि जालांथारखोलै जों सानैया जाखागोनानोखा मानसि अलसियाफोर नालाय माराम जाजोबनानै दं लहाफोर बायदिनो साननैसोबा गैला नोंसोरो मोनथिबायना माराम जायै लहाया जेरै एखेबारे हाबायदि एखे जालांजोबो बेबायदिनो जाजोबसिगोन नोंसोरो माराम जायै खामानिखौनो मावखाला नालाय नै मादै नोंबो बेफोरबायदिसो होनदों ओमफ्राय साहा फुदुंनानै लाबोदोब्रा बोरैबा मोनथारबाय आं मोनथियाहाय आं थिखोबोनो हाया फुदुंनानै दोनखादां थांनानै गावबागाव लोंहैथां जाव दानाबा बेबो ब्लदसो थांबावबाय मा खालामबावनोलै माथो खालामबावनांगौ जाखोब्रा नै नों बेखौ एसे माबा बुथुमथ' आङो दाखोरखौ सोसिन सोनानै बिनिफ्राय ब्लद थांनो साहा लोंनायाबा जानाय नंला दाखोरजों एफा गिदिरब्रा मानोलाय एफा गिदिर होबाय बायनांगौ नोंस्रानो लाथिख'आनो जाखागोन बे लाथिख'आसो बेफोरबायदिखौ खामानियाव बायनायाव एखेबारे गिदिरखौ अभार साइजखौ बायग्रायाव नाम्बार वान है बेफोरखौ दोनथ'दोलै बिगुर थाबनो बुथुमनानै जाब्राखौ सोयै लोंहैनांसिगोनलै साहाया जानाय नंला ओंखामबो होसोनाय मोनबाय माथो आयौ बाला नोंसोर सानैजों मा खालामदों बाल बेवहायलाय माथो हाग्रा सला फैखो नोंसोरलाय सानथिं माथिंनो आइ माबा जाब्रा बुथुमला बायदों गोदाव सोराव जाब्रा बुथुमनायखौसो नुदों बेवहाय हाबानि ओंखाम जाखानांगौनो मोनथिबायना हाबानि ओंखाम ओंखायनो जों साफा खालामनायखौ नुवाखै मा हाबानि ओंखाम सोरनि हाबानि ओंखाम जालाबायखो आइ माथो खबरखौनो मोनाखै आंलाय नों बायदियासो खबर मोनाखै जागोनलै बिबारि हो नों बायदियासो खबर मोनाखै जागोन दाउखिनि हाबानि दाउखिनि खबरखौनो मोनमाराखैथ' आङो आयै रावबो खोन्थाथाराहाय आंनो दाबो बोरैबा आंना लखि अमाया गनानैसो अमा नागिरफैनानैसो मोनथिफैबाय आङो खबरखौ मा अमासो गलायलायनानै दंबावो आरो गैला बे नोंना होनबा अमाया अबेथिंबा खारलांसिगोनलै नागिरहैयाबा ओइ मोनसे खामानि मावब्रा अननानै खोनाबायना जों सानै बिराद साहा लोंनो लुगैनानै दङलै साहा फुदुंना होफैदोब्रा जोंनो मा आंनोबा फुदुंनो बानानै रोङाखै आं नोंसोर आंनावसो साहा फुदुंनो थिनहरदों आंखौसो आं मोनथियाहाय आंहाथ' अमा नागिरनांगौ नोंस्रा बेसेखौ थिननो हाया जाहैबाय आया बिबारि बिसोर गैयाना हाबा जाहैदोंब्रा मैया थांनानै फैयाखै बिसोरो ओंखायनो नोंनोखौ थिनबायब्रा अननानै एसे फुदुंनानै होदोब्रा जों सानैनो ना अननो रोंथारला अन्थाइ बिखाथार जाबाय नामाब्रा नोंबो बिखायानो गिलिरथार जाबाय नामा नोंनाबो जायाबालाय आजिखालि बिखाखौ गिलिरसो खालामनानै लाखानांगौनो अन्थाइ बायदिसो खालामनानै थाखानांगौनो मोनथिबायना नङाबाथाय एखेबारे मानसिफ्रा बोरैबा खालामनो नागिरोना ओंखायनो बिखाफ्रा अन्थाइ बायदि दाद खोला जाखानांगौनो माने सोरबा माबा मोनसे खालामनो नागिरदोंब्लाबो फैनानै गावसो सौग्रावनानै उल्था बायख्रेजोबनाय बिनि गोसोआसो हाबाब अबेनिफ्राय इसिबां मोजां गियान रोंखोब्रा नोंलाय आं मिथिलाहाय अमा नागिरहैनांगौ बे आंनि गस्लानि सिखमनि सेरखौ मारिनानै हरलाय नोङो औ सिखमनि सेरखौ मारि होनदों सिखमनिखौ रलै र' मारिगासिनो र'लै सना एसे बिलिरबावनि र'लै सना मारिगोना मानो इसिबां रागा जोङो नोंलाय बेफोरबायदि रागाजों मारै जानांगौ जाखो आयै सना मानो इसेबां रागा जोंनांगौ जाखोब्रा बेफोरबायदि रागा जोंबा देहाया गाज्रि जायोनो दा नोंना महरानो गाज्रि जालांजोबगोन एसेबां समायना देलायखानानै मानो बेफोरबायदि रागा जोंनांगौ बेफोरबायदि रागा जोङोब्ला नोंना दा समायना देलायखानाया गाज्रि जाजोबगोन ना समायना देलायखानायखौसो नायदों नोङो समायना देलायखानायखौसो बुंदों नोङो साला लाव फान्थावनो रागलांजोबबाय मा जाबावगोन सानैजोंबो आंबोसो रंगौ लासिगोनसो ओमफ्राय दासिमबो बेफोरबायदिनो गथ'
दे रागा जोंनांला दे थौदो नै मानो बेफोरबायदि सानोब्रा थौदोल' खाफाला सोमोन्दो जाखो ना नैबे न'आसो गरायफब जानाय जाखोबाल बेदलाखो जाबाय थायो आंना रागायानो हाथारला दे आङो आया नङाथाय माथो स्कुटिजोंसो थांनांसिगोन खोमालै मोनथिबायना एखेबारे आङो गारियावबो थाव सोहरनो बावदो दहायो That's it.